जोंहाय संग्रा मावग्रा खालि होननाय जाबाय नै दाबो गवाखै बेहा गोदान जुमाया बेयाव दं जुमाया बेयाव दं बेखौ मोख्रा खर' होनो मोख्रा खर' ओमफ्राय बेखौबा मा होनो बेयाव दै गुदुं दं दै गुदुं नैबेहा जाहैबाय नलि नैबे बथल बेयाव आजावग्रा जाहैबाय आरो नै बेयाव आरो मोनसे नै दैया दुंबाय नालाय खेनबेसे माबायो बेखौ ओमफ्राय गंसे गयो गंबा गंबा सेरबेसे सेरबा सेरसेयाव गंसे सेरसेयाव गंसे गंसे गखो बे ओमफ्राय गंसे गंसे ओइ जुमाय संख्रुबग्राफ्रा साइसआथ' ए नैबेनो एक नाम्बारा ओइ बेनो एक नाम्बारा लोंनोबा गंसे गखांबाय नैबे एक नाम्बार हाबानि जौ मावदों हाबानि साखिनायनो नामा साखि गांलाब थानायनि